বড়োর কোন জায়গা আছে ইয়াতে অসমত জায়গাই নাই বড়োর এতে জায়গা দিছে ই কি নাম যে আমার যে অসম নীতি খাইছে এই আসলে তার কি নাম আছে আমাক আইন লাগে আইন খেল লাগে মোক চলব লাগে এখন গুন্ডা বড় গুন্ডা মানে আফসু বিটিসি हर পৰা এনে बे बुरिखौ नुनानै रागा जोंदों आरो जोंखानांगौखा आरो बेनिख्रुइ रागा जोंसिनदों बेखौ जाय थुदों बेखौ रागा जोंसिनदों खाथियाव मोनबा बे बुरिखौ होबानाय जासिगौमोन खिन्थु दाबो आङो बुङो सोरबाफोर जुदि लामाफ्राव लोगो मोनबाय बायोब्ला खनसे सोबा मानो बुंनांगौ बे मालायनि थुनायबाबो हमफैथों आंखौ पुलिसा आं होनदों सोबानांगौ दा बिदि बुङोब्लाबो खायसे बारा मोनलायगोनलाय दा बुंनांगौबो जायो दा गाइसमोन आङो मैया आङो अफिसार आदा देरहासार इस्लारि बिथांमोननि भिडिअखौ नायदों जे नुदों बे बुरिनि बुंनायनि सायाव बिथांमोना गोथौ दुखु मोननायल' नङा अफिसाराथ' रागा जोंदों आरो उन्दुनो ओंखारलायाखै बेखौ सिन्था खालामनानै जे मानो जों बेबादि बुंजानांगौ जेने थेने थ' लोगोफोर वेलकाम टु दा चेनेल आरो नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरनाय थाबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोनबो मोजां दं बेवहाय बर' जाथिया आसामाव बहा मेन खोथाया आरो बर'नि जाथिनि नाम लादों आरो बर'नि मोनसे स्टुडेन्ट अर्गानाइजेसन हारिनि सिनस्रि बेकबन आफाद एबसुनि नाम लादों बे जोबोर गिदिर बाथ्रा आरो साननांगौ बाथ्रा नायनानैथ' बे बुरिखौ सोरबासो थुदों बेखौ हमनो हाखायो जाय हक जायखि थुवा नोंथांनिसिम बुंनाय जागोन बे बुरियाबो मानो मालायनि खोथा लानानै बुंनांगौ बेखौ साननो हानाया गोहोआ बयनावबो थायो बिसोरनि न'खरनियावबो नायनायाव बेसेबां सोद्रोम 65-70 इयार्स बैसोनि बुरि बिमानि समान खुलुमथाव फुजिथाव दा बेफोरबायदि सोद्रोम सुबुङाबो सिङाव बेसेबां खुथ्रु खाथ्रा जायो नायदो गाइसमोन बेयाव बिथाङा आं सनमान होबावगोन सोमोन्दोखौ ইয়াত আপুনি সমগ্ৰ বড়ো জাতিৰ নাম ল'ব নালাগিছিল এপছুৰ নাম ল'ব নালাগিছিল আপোনাৰ ফেমিলিৰ কাৰণে বা আপোনাৰ কাৰণে এপছুৱে কি ক্ষতি কৰিছে কেতিয়াবা নোকচান কৰিছে নেকি ইয়াত মই প্ৰশ্ন কৰিম এপছুৱে আমাৰ বড়ো জাতিৰ এটা ষ্টেণ্ডাৰ্ড ষ্টুডেণ্ট অৰ্গানাইজেশ্যন আপুনি এপছুত থকা এজন বা দুইজন ল'ৰা বা কৰ্মচাৰীৰ নাম ল'ব পাৰে বা বড়ো জাতিৰ এজন সেংগ্ৰা বা যিকোনো মানুহৰ নাম ল'ব পাৰে কিন্তু ইয়াত সমগ্ৰ বড়ো জাতিৰ গুণ্ডা কোৱাটো উচিত নহয় কোৱাৰ কাৰণে কোনো অধিকাৰ নাই আমি গুণ্ডা নাকি বড়ো প্ৰতি বড়োজন মানুহে গুণ্ডা নাকি গুণ্ডা কোনটো কয় বড়ো ছোৱালী বড়ো ষ্টুডেণ্ট ৰেপ হৈ আছে এইবিলাক কোনে কৰিছে যে আপুনি বুজি পাইছে এইটো বড়ো জাতি আপোনাৰ ফেমিলিৰ কাৰণে কি ক্ষতি কৰিছে এইটো এনসাৰ দিয়ক আগত এটা ষ্টুডেণ্ট অৰ্গানাইজেশ্যনে গুণ্ডা হয় আমি বড়ো মানুহ গুণ্ডা হয় আগত আমাৰ ইতিহাসত চাব ভালকৈ চাব অসমত ক'ত বড়ো আছিল কৈছেনা আপুনি শুনি লোৱা আপুনি আৰু আপোনাৰ এই পুচিং কৰা মানুহ যিজন আছে শুনি লোৱা অসমত আমি বড়ো মানুহ सान अफ दि सयल अफ आसाम मिथिगौ ना रायजो राजाफोर तो आपनि जाने ना किन्तु आमार बड़ो जातिर दम आछे आमार बड़ो जातिर आगर परा भूमिपुत्र बलि कई आछे आरो एथियाव कई आछे आरो भबिष्यत कई थाकबो बुजिलुआ आपनि बेबादि होननायनि मोनथायखौ
नोंथाङा सोरनिफ्राय मोन्दों बेबो खोनासंनानै ला। जाहा थाहा बेबादि बुंनायखौ जोङो सांग्रां जाजोबनांसिगोन बर'फ्रा। आरो खौसे जोङो जेब्लाबो एलार्टआव थानांगौ। आं सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों बर' जाथियासो जेने थेने ससियेल मिडियायाव बुंजानाय गावसोरनियाल' राइट, जोंनिया गासिबो आयेन बिरोधि। दिनै बे बरबारियाव होखारजानायाबो आयेन बिरोधि नामा? जोंसो होखारजादों बर' जाथियासो। आरो बेवहाय मोनसे खोथाखा, ससियेल मिडिया बयनिबो प्लेटफर्म, बाव सोरखौबा बुंदों सोरखौबा नांलानाय बुंलाबायनो मोननाय नङा। खिन्थु बाव रावखौबो जेबो पार्टिनि खोथा लाबोआखै, जाथि हिसाबैसो बर' हिसाबैसो बुंदों गाइसमोन जे बेवहाय सासे बुरैया बेबादि बुंनो हालायनाय पावार। दुखु मोनथावथाव मोनो जोंखौ। ओरै थांबा ओरै बुंजानाय, ओरै थांबा ओरै होख्लायजानाय, बेफोरबादि जानो मोना। होमबालाय मानोथो हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंखो बे हाया बर', डिमासा, गार' बायदि ट्राइबेलफोरनिसोमोन, बेयावसो जों थानानै दं होननानैनो आसामनि CM मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंबाय। बेवहायलाय बे बुरै आरो बे बुरैखौ थुग्रायालाय मा बुंलाबायनायनि मा अधिकार थानायनि गोदाव सोरावलाय? आं मोनसे बाथ्राखौ गोसोखांदों गाइसमोन, बै समावहाय जेला टेंक' चार्लि सिनेमा ओंखारदोंमोन, बेवहाय बर'खौ बड' आतंबादि होननाय मोनसे शब्द दंमोन नालाय, बेखौ लानानै एबसुआ आन्दलन खालामदों, केस गेलेदों। बेनिफ्राय बे केसेटखौ बेन खालामनाय जादों। थिग बेबादिनो बे बुरिनि सायावबो जायखि जेखि थुबानो जाथों, जाहाथे जानला मोनला दामोनथों, उदाहरन हिसाबै जाहाथे भबिष्यतत থাকে। এই কারণে মই ছাত্র সংগঠন এপসুর মই অনুরোধ কৰিছোঁ পার্সনেলি যে ইয়াত বিষय एक्सन ল'ব লাগে। मा एक्सन लानांगौ बेखौ नोंथांमोना मिन्थिखागौ, जोंनिफ्राय साननो हनो गियानिसिन। जेरैखि जाया एक्सन लानांगौ। आरो बे बुरिया ससियेल मिडियायाव फैनानै एपलजाइज, निमाहा बिनांगौ। थ' गाइसमोन, नोंथांमोना मा सानो कमेन्ट हर। आं भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।